Welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ DN family vlog जों बोराय आरो बाबु आंनि फंबाय खांजोबनाय बैसागुनि नैथि सान नामा दिनै नैथि सान दालाय बहा थांगोन दा बबेयाव थांनो जों बुंथ'ला नोंथांमोना भिडिअखौ एसे नायलांखादो थादों होनबानो मिन्थिगोन जों बहा थाङो मा खालामहैगोन बहा थाङो बिदिबा माखासे नायबाय थादो थांबाय थानि बिदिला जों जि जायगायाव फैदोंमोन मोनफैबाय जों बिथिंनो फैदोंमोन दुब्लि गेजेरजों बिराद गिदिरखा ओइथिंबो दंबावो दायो अखा मोननानै नै मोजां जाजोबबाय र' आंखौबो ने अफिस आंखौबो ने बाबु आंखौ गारना गालांबाय र' एम्फौ फिसिदों नामा एम्फौ फार्म मा जादों हा बे अफिस बे फुलि मा दंफां बुङो बेखौ ओइया गोजामोन गुग्रुबबाय न'आ बाम मा बुङो बेखौ गंगार थाइसिब बेनि फिथाइखौ ओइया गोजा मोनबा गोसोम जायो जानि iya babu nih cak tinggu no dong godoनिनोमोन खोमा ना इफोर गोजामा ना सिगांनिनोमोन खोमा बिराद मोजांखा गोसोम खा ओइ सिङावबो दं ओइ नै दंफां ओइ सिङाव ओइया नङा बे wow बे फुलि नामा बे बोरायमोन नामा बेनि दंफां जों दानि जानायनि जानो लांनो मोजां जादों ना ओरैबो जाजायो खोमा माथो बे गोजाम ना न'फोरा बे माबे आं नायनो दे दैखर आं नायनो वाव 1 2 3 दादाजों थां दादाजों थां आइ बेयाव दै गैया गोदोनिनो दैखरमोन दैयानो गैला नै रानलांजोब्बाय बे बागाननि दै गैयाथ' थांनि नैबे गोजाम न' एबा बेसेबां गोबावनि फैदो बेबो सरकारनि गोजा इफोर थांनि दे थांबाय फैदो आयौ आंखौ गारनानै थांबाय आंखौ गारना थांनानै गावहा आराम नायनानै बेसेबाङाव गायसननाय बे 18 19 बे गोदानासो ना बैफोरथ' मेरला गोबाव जाबाय बे दे बाबु फट' दिखांनि दे
पट बेखौ बुङो मुगाफ्राम नै 3 बोसोरसो जाबाय ग्रेब गोग्लैदों गावनो गाव दंफांनि खुन्थिया फार्स्ट न' मोनै बे फारामनि फार्स्ट टाइम न' बायदों आरो गावनो बेरायनो फैबाय जोङो गोबावथार जाबायमोन बेरायैया बेयाव फैबाय आरो साखनोसै Hei, मा खालामदों नोंसोरलाय? बे गोदान न' गोदानै 2018 आरो 19 2000 बै गोजाम न' गंथाम माने गंथामानो दे ओमफ्राय गिदिर बयनिख्रुइबो गिदिर नोंथांमोना नायलांबाय थादो दिन्थिलांबाय थागोन आं माबा जादों गाज्रि जादों मुगा फिसिदों ओइथिं गोजानाव बरिया थान्दा मोनदों बेयाव फैना दंफां दं नालाय थान्दा मोनदों आरो बे जोंनि गामिनि फार्म कुखुई बिदि जादों आरो अबस्था न'आ फार्मा बिसोर बिदा फंबाय सानैबो आंखौ गारनानै थांनो नुवाखै बिदाया सिगां खारलांबाय फंबायाबो उन खारलांबाय नायनोसै बिथिं माबादि मोनदों फैसायाव फैना मोजां मोनदों फ्रेस मोनदों जेनिबो दावराव गैया दंबाबो दाउसिन दाउलानि एसे गाबनाय फ्रेस मोनदों फैसायाव फैना थाबायो थान्दा बारनांगोनथ' न'आव गेलेगोनथ' बेयो काजि बादाम दंफां बायजोब्बाय अबस्था गैला फार्मनि हैयाव बांसिन गेलेयोमोन जोङो गादा फार्मनि मानसिफोरा जोंखौ होसोयोमोन आरो गेलेनो फैबा गाज्रिथारमोनलै बेयाव बांसिन गेलेयोमोन जों हाइ स्कुल फरायबाय थाबा बेयाव गेलेयोमोन बांसिन खारनाय आरो बेयाव गाखोना नायनोसै दिनै मुगा बिलाइ दिंदो थिं थांनायो बिथिंबो थांनायो इथिं मायाव मानसि थायो खोमालै थाङालै गोदो बाथा बारिमोन बेफोराव बाथा दंमोन सोरगिदिं बाथा हाग्रा सोरगिदिं जों जेब्ला दैज्लां मोनफैना होनबा जों बे बाथाखौ इयाव खावनो फैयोमोन
जेवरा सिफायनानै खावनो फैयोमोन इदि होमबा जों मा बुङो फ्राम नेग्रा मानसिफोरजों होसो जायोमोन इयाव जिगाब आरो थुरि जिगाब गोबां दंमोन इयाव थुरि जिगाब दा थुरि जिगाबबो गैया माबो गैया पुरा लांदां दंफां बिसोरो गासैबो गोजाम दंफां बैथिं माखासे गोदान गायदों गोजाम ओमफ्राय बे न'आव जों गेलेयोमोन आरो स्कुलनिफ्राय फैना स्कुल गबाथाय दाव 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 गेलेयोमोन आरो मार मार पुरा गेलेखायोमोन जोंना आंखौ रिल्स बानाय बिमाजों बिफाजों खोथा गैया नागिराबो नै बिबाजैखौ मोनब्ला बिबाजैखौ मोनब्ला नांखाया ओइ खारलांबाय टेव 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 गुलदुं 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 बेसेबां खुसि मोनदों खुसि जादों उदां जायगायाव गेलेफैनो मोननानै जों मालाय बिदा फंबाय सानैजों खर'आव गाखोनो मोनबाय आथिंबा थांबाय फारसेथिं थाबायबोबाय एबार लामा लामा थाबायलांसै बाबु न'आव थांसै ना जाबाय ना मादि हमदों खर'आव नुवाखै बिदाखौ खानायावसो हमदों बिदाखौ मादि खानायावसो हमदों